जोंनि गामिनि थांनो आफसोस जाहैलां गुमै गुमै जिन्दाबाद जिन्दाबाद थांबाय बाजार प्राइमारि UPPL नि आरो दुलाराय बर' आफादा UPPL सरकार दानायनि गामि गामि हाबदों बेरायदों बर' बाजार प्राइमारिनि सिङाव थानाय जेसेबां मा दं गामि दङ गासै 30 ना मा होनो बिराद गोलाव थांबाय आंबो थांनो सानदोंमोनलै हायासै खावबाय जोंना होबाय रेलि थांनो मोनासैलै UPPL देरहासार जानायनि रंजादों बे रंजानायाव आं थांनो नागिरदों लोगोफोर दिनै गोदान सरकार फैबाय BTC आव 12 बोसोर उनाव हाग्रामानि खुंथाया जोबबाय दा UPPL नि खुंथाय प्रमद बर'नि खुंथाय फैबाय बेवहाय गोबां सुबुंफोरा लोब लोब फैदों नोंथांमोना नुगोन भिडिअजों आं देखायगोन जोंनि बर' बाजार प्राइमारि लोगोसे बर' बाजार इउनिट एक्सननि सिङाव थानाय गामिफोराव बे रेलिखौ लानाय जादों आरो रंजादों बैनो मानसिफोरा बोनानै देखायनांनाय थांबाय बुरजाथार मानसि थांफिनबाय न'आव मोनाबायना बेनो साना दोबैबाय मोनानायखाय थांफिनबाय मानसिफ्रा न'आव खामानि दामानि थायोना खामानि दामानि गारनानै बेसेबां रंजाबावनो होननायनि गोदान सरकारा जाहाथे जोबोद मोजाङै सानै हयै जोंनि BTR ओनसोलनि मोनफ्रोम हारि माहारि गोरिब दुखि रायजो राजानि जायगानि ओनसोलनि जौगानायखौ लाबोगोन होननानै आं मिजिंथिबाय बेवहाय बिबुंथि लाखिगासिनो दङ जाला बोरैबा जाजोब्बाय अख्रावनिया जाजोब्बाय बिसिनाव सालामि होदों रेडिअ बेनिफ्राय जानाय बर' बाजार गासै आफा रायजो राजा फंबाय बिनानावमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय ट्रेक्टर सालायग्रा साफ्रोमबो साबायखर जासिहरनानै मानसियाथ' लामनो फोजोबनो सिगांबाय बिथांमोननि थाखाय जोङो मोजांथार जानाय लोंनाय होनो हायाखिसै बिनि थाखाय निमाहा बिबाय हाबाफारियाव बाहागो लानानै गाहामै गाहाम जाफुंहोफैनायनि थाखाय गासैबो बाहागो लानो हानाय रायजो राजा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनानै दिनैनि जि हाबाफारि बेखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों ट्रेक्टर बाहागो लानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावनानै फोजोब्बायसो थान्दाथारलै बोथोराबो मिथिंनि गारिया फैबायलै